Lamso smai member TV night tonai ani khadani takhok te bukhok sono ang tini suksikma kami toima kathar moyalo phai sok phajak motang kherphang goya poto joma chani no ang tini kherphang bai kisa kok salainai tini chobar sumani salno tuibai joyakari night toni smai member TV no ang nironi thani omotai ke buisoni siming sena jora nironi thani o update khabi tonai ang tabok पहिला सिगाङाव कक सालायनाय चिनि खेरफां मोजां गया पट जमातिया सुकसिकमा कामि बाय लामसावो चिनि खेरफां मोजांनो स्माइ मेमोरियल हाबानि जै तिनिनि जुबार सुंमानि सालनो किसा चिनि जमातिया हा हदाने ngoi जारा रो फाइमेया बरक जारा नाय तने रनो किसा कक साइ खना रनि बां तिनिखे बुइसोनि अम सुबार सुमानि दिनो चिनि हा हदानि दै बुइसोनि पालायानि बाङै जों हसनि सासनि न पालाय तमानि बाङै दिनि जों सुबार सुंजानाय हाय नै दिनै जतनु हदानि बरक कुथुलाय जागो चिनि खेरफांनो निनि नक्लावो ताक्लाय चिनि मताय कतर बाबा गरिया बिया गनां ते बिया करे निनि नक्लावो कनै कायसाके बाचालायनाय अमनो तुइबै निनि खावो बाहाय मा तंखा निनि लोको ते निनि मयालनि तरफ थेके नों बाहाय मा तंखा निर आसे 12 বছর পর সিমতাই মালাই মানি ও বেলাইনি খাতুং জানাই তো কক অমতাই খাতুং জানাই তো 12 বছর পর সিং অমত কাইছা ইতিহাস থাঙ্গু অমনি নতৈ নং বাহাই কক কচারনাই 12 বছরनि पर ताखुंनै बाबा अक्राबाय बाबाखौ सुमालायो बनो जिनि लोकनि बरक रक हदा संरक जतनु हाजाखा हाजा माने बाइके माने जे नुक गियामांसि गोबां तंख बो ताकलाय बसर नुक नायबा बेलायखेनि हामबाय ते बेलायखेनि बरकबो कुथुनाय हनै खोनागो के लोकनि बरकबो तेबो खातुं जाबायखा लोकनि सिनि या मयल संसायनि खातुं जागबाय जागो ओमफ्राय हाथाय कायसा खेरफां मोजां नमा सोंफिनाय जारा फायनाय अर बाबा गरिया चिनि ताखुकनि मालाय मानि न नायफायनाय बा तै पूजा खायफायनाय अमत हायगे फायनाय रक न निनि साक बाय थां बाहायगे कक चारा मचुक बरक न बाहायगे कचार मचुक मानि जतनो फायबायै बाबा अक्रानोबो खुनु फायमानो बाबा कुसुनोबो खुनु फायमानो हाय काइलि कायसा खेफासि फायै वाइसबाय बुथु खाय खुनु फायमाबा हाके माके तै बिसे हानो थागो बेलायनि हामबाय लुकरकनो चिनि जमायता हा हदानि लुकरकनो